खुलुमबाय लोगोफोर, आङो गिबियावनो बासायगिरि फोरबो जिसुखौ हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोनखौ हामबाय होनदों जाय बिथांमोना आंनि इउटिउब चेनेलाव आंनि बाइबेल पडखौ खोनासङो आरो जाय बिथांमोना आंखौ हेफाजाब होदों बिथांमोनखौ इसोरा बोर होदों। आङो दिनै मोनसे बाइबेल पड लाबोदों। बे बाइबेल पडआ जिसुआ गावनि फैफिननायखौ जोंनो माजों फोरमायनो नागिरदोंमोन। नोंथांमोना बेखौ बाइबेलाव नुखाबायबो जानांगौ आरो जायफ्रा नुवाखै बिथांमोना खोनासंदो आरो बाइबेलाव बेखेवनानै नायहैदो। आङो बाइबेलफोरखौ फरायनो आखायाव लाबाय। लुकासनि 25 सारिनिफ्राय 28 सारिसिम आङो फरायदों। आङो जिसुनि मुङै फरायनो। बे समाव सान अखाफोर आरो हाथरखिफोराव सोमोगोनां हांखोफोर नुनो मोनगोन। बुहुमाव सुबुङारि मानिया सैनांगोन आरो लैथोनि सोगोमनाय आरो दै गुथाजों मानसिफ्रा उसाव बादाव जागोन। संसाराव मा जागोन बेखौ साननायजों आरो गिनायजों मानसिफ्रा थैनाय बायदि जागोन। मानोना नख्रांनि बोलो मानिया सोमाव जागोन। बे समाव मानसिनि फिसाज्लाखौ जोमैयाव गेदेर बोलो आरो महिमाजों फैनाय नुगोन। जेब्ला बेफोर जाथाया जाजेनो अब्ला नोंसोरो सिखांनानै नायदाव, मानोना नोंसोरनि बासायजानायनि समा खाथि जाबाय। जिसुनि मुङै आमेन। नोंथांमोना फरायखाबायब्लाबो आरोबाव खनसे खोनासंबावनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय। आरो जिसुआ गावनि फैफिनगोनखौ जोंनो बुहुमाव गोबां जाथायफोरजों फोरमायगोन, गोबां सिनफोरजों दिन्थिगोन होननानै बाइबेलाव बुंदों। दा बेफोर जाथाया फारि फारि जाबोगासिनो नोंथांमोनाबो नुदों आरो खोनाखादों। जोङो गोख्रों आर'जआव नांथाबना था आरो गोख्रों फोथायनायजों लोगोसे जों गोजान गोजान जायगायाव इसोरखौ मोनै आरो खोनासंफेरनो मोनै इसोरनि गोथां रावखौ जों खोन्थाहै। अब्लासो जोंनि साननाय एबा थांखिफ्रा जोङो जिसुआ सोर एबा जिसुआ मा, गोथां इसोरा सोर, बुहुमाव इसोर दंमारा गैमारा, जोङो बेखौ इसोरखौ मिथियै जायगाफ्राव थांनानै खोन्थाहै। बे बिबाना जोंनि मावनांगौ हाबाखा। आरो फंनैसो बाथ्राफोर बुंबावनो सानदों। नोंथांमोना फैगोन समफोरखौ नेनानै थादो। आङो दा बेयावनो बुंथ'नानै फोजोबनाय जाबाय। जिसुनि मुङै आमेन।